खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायनाय जाबाय। आङो दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। 1 नाम्बाराव दङ। भारतीय जनता पार्टीनि माहारियारि आफादगिरि जेपि नाड्डा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला आसामनि मोन 6 हारिनो एसटि होनाया आबुं महर मोनसिगोन। आसामनि मोन 6 हारिफोरा फारियै कच राजबंशी, थाई, आहम, चुटिया, मटक, मरान आरो टि ट्राइब। बे मोन 6 हारिसानो मिरु सरकारा एसटि होबायानो। बे मोन 6 हारिनि एसटि होनाया थाबैनो आबुं महर मोनसिगोन आरो जोबथा मडेलिटिसखौ मिरु सरकारनो थाबैनो दैथायहरसिगोन। बिथाङा बुंबावोदि आसामनि मोन 6 हारिफोरनो एसटि होनाय खामानिया थांनाय 4 बोसोरनिफ्राय दिन्दांनानै दंबोयो आरो सिगांनि कंग्रेस सरकारा बे आयदानि सायाव जेबो खामानि मावबोआखै। नाथाय बिजेपिआ सरकाराव फैनायनि उनाव बे आयदानि सायाव गोख्रोङै नोजोर होनानै खामानिखौ मावलांगोन होनना बुंथिलांदों। नैथियाव, बावैसो सिगां बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय देरहासार जालांनो हानाय बाक्सा जिल्लानि 24 नं मुसलपुर बियाबनि राकेश ब्रह्मआ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङोदि आसाम बिधान सभा बिसायख'थिनि सिगां बिटिसि ओनसोलाव 700 किल'मिटारनि लावसिन लामा लुगोन। बिथाङा बुंबावोदि इउपिपिएल, बिजेपि आरो जिएसपिनि जुथाइ हान्जाया ओरैबायदि थांखि लानानै बिटिआरआव खौसेयै सरकार दादों। बे थांखि बायदियै बिटिआर हालामनि जौगानाय, गोजोन आरो रायजो राजाफोरनि थाखाय खामानि मावगोन। थामथियाव, थांनाय 11 अक्ट' समबारखालि कक्राझार जिल्लानि गासै सा 22 आरो चिरां जिल्लानि सा 8 खौरांगिरिफोरनो 2021 गोदान बोसोरनि गिबि मन्थ्रिनि अनथोबखौ गथायनानै होयो। बे अनथोबखौ मोननो हानाय साफ्रोमबो खौरांगिरिफोरा गोजोननाय आरो रायजो सरकारनिसिम साबायखर जासिनायजों लोगोसे बे अनथोब होनाया थारैनो खौरांगिरिफोरनि थाखाय थुलुंगाखांथाव होननानै फोरमायो। लोगोसे खौरांगिरिफोरनो उननि समावबो बेबायदि अनथोबखौ होलांबाय थागोन होनना मिजिंथिनाय फोरमायो। ब्रैथियाव, बेरगाव दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 31थि बोसोरसालिया जथुमानि जोबथा साननि गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लानानै बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ बुंथियोदि बिटिआर गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरा फारि फारियै मावफुंजायोब्ला दुलाराय बिटिआर ओनसोलावनो जौगाखांनाया फैगोन। गोदानै दाफुंनाय बिटिआर खुंथाया बिटिआर ओनसोलाव गुबुन गुबुन हारि हारिसानि जौगानाय, समान मोनथायनि थाखाय खामानि मावनांगोन होननानै मिजिं थिदों। बिटिआर ओनसोलाव खुंथायखौ गोख्रोङै दाफुंनायजों लोगोसे जौगाखां खामानि दामानिफोरखौ मावफुंनायाव गोसो होनांगोन दैदेनगिरिफोरा। ओनसोलनि जौगानाय जायोब्ला साफ्रोमबो मुलाम्फा गोनां जागोन। बे गोहोनि थाखाय रायजो राजा सुबुंफोरा आथिखालनि बिटिआर खुंथायखौ सायख'नानै दैथायहरदों आरो बेनि थाखाय जों साफ्रोमबो जौगाखांनायखौ लानानै मिजिंथिना दङ होननानै दिपेन बर' बिथाङा बुंथिलाङो। बाथियाव, बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा कक्राझार जिल्लानि कारिगाव राजा लामायाव खमला फिथाइ फाननानै जिउ खुंनानै जाग्रा आइजोफोरनो गंफा गंफा गिदिर गिदिर साथा राननानै होलांदों। दथियाव, बिटिआर ओनसोलनि मोनब्रै जिल्ला कक्राझार, चिरां आरो बाक्सा उदालगुरियाव फैबाय थानाय जानुवारि दाननि 17, 20, 31 आरो फेब्रुवारि दाननि 4 अक्ट'खालि बड'लेण्ड सिंगिं सुपारस्टार सेथि हाबाफारिनि सिजन 1 नि अडिशना जानो थांगासिनो दं। बे हाबाफारिखौ खुंफुंनो थाखाय साखाफारा जाबाय। जायफोर गोसो गुदुं नोंथांमोना बे हाबाफारियाव बाहागो लानो गोसोब्ला नैबे होखानाय कन्टेक्ट नाम्बार 7002131248 नङाब्ला 9957643535 नाम्बाराव सुलाद लानो हागोन। 7आव, जम्मु काश्मीराव बरफ गोग्लैनायनि उनाव माखासे जायगानि लामाफोरा बन्द जादों। हिमाचलनि सिमलायाव साननि बिदुङा 18.9 आरो हरनि बिदुङा 5.5 डिग्री जादों। मध्य प्रदेशआव भ'पालजों लोगोसे माखासे जिल्लाफोराव फैनो गोनां सानफोराव खुवा खुनायनि गोहोम गोग्लैनो हागौ। राजस्थानाव खुवा खुनायनि जाहोनाव माखासे ओनसोलफोराव टेम्पारेचारआ 6 डिग्रीनि खाथियाव सौहैदों होनना मिन्थिनो मोन्दों। 9थियाव, एयार इन्डियानि बयनिख्रुइबो गोलावसिन रुटनि उरां जाहाजआ सेन फ्रान्सिस्क'निफ्राय बेंगालुरुनि केम्पेगौड़ा हारिमायारि उरां गाथोननि सायाव बाग्लायबाय।
जाय सा दुलुर खावनि गोजौजों बिरबोनानै सौफैदों, जायनि जानथाया 16,000 किल'मिटार। हौवा पाइलटनि अनगायै 4 आइजो पाइलटफोरा बे उरां जाहाजखौ बिरहोबोदों। बेयो गिदिर बाथ्रा मानोना सा दुलुर खावनि गेजेरजों उरां जाहाजखौ बिरहोनाया गोबां गोब्राब जायो। एयार इन्डियानि सुलुंनि बायदिब्ला उरां जाहाजआ सेन फ्रान्सिस्क'निफ्राय हरनि 8:30 रिंगायाव बिरबोदों आरो 17 घन्टानि उनाव बेंगालुरुआव सौफैदों। गुथियाव मैया थांनाय 12 अक्ट' मंगलबार खालि आसामावबो कभिड भेक्सिना सौफैबाय। पुनेनि सिराम इन्स्टिटिउट इन्डियानिफ्राय एयार इन्डिया, ग' एयार, स्पाइसजेट आरो इन्डिग' अख्रां दिङाजों गुवाहाटीनि उरां गाथोनसिम लाबोनाय जायो कर'ना भेक्सिनखौ। जेथियाव दुखुनांथाव बाथ्रा ससियेल मिडियाफोराव गोबाङैनो भाइरेल जागासिनो दङ। माखासे फिसाय गोनां, गथ' गथाय गोनां आइजोफोरा गावनि सानस्रिनाय गोसो लानानै सानस्लाबा बुजिस्लाबानो गावनि आंगो फिसाय आरो गावनि आंगोनि गथ' गथायफोरखौ गारनानै गुबुन सोरजोंबा जायखारलांनाय जाफ्लेबाय थानाय जाथाया गोबां सुबुंखौनो दुखु मोनहोदों आरो गोबाङानो बुंदों गावनि आंगोनि सुबुंखौ गारना थांनाया उनावहायसो बिनि साजाखौ मोनफिननांगोन होनना। जिसेआव मैया थांनाय 12 अक्ट'आव मोनाबिलिनि 7:30 रिंगायाव जानाय ISL जोलुर बादायलायनायाव नर्थ इस्ट इउनाइटेडनि हेंथायै बेंगालुरुजों जानाय जोलुर बादायलायनायाव मोन्नैबो टीमा गरसे गरसे सोलायनो हानानै ड्र' जालायो आरो दिनै जानो गोनां जोलुर बादायलायनाया ओडिशा आरो चेन्नाईजों जाफिनगोन। मोन्नैबो टीमा सिगांनि गेलेनायाव गल सोलायनो हायाखैमोन आरो दिनै मोन्नै टीमजोंनो गेलेफिननायखौ नुनो मोनसिगोन। 12आव चिरां जिल्लानि सासे गोख्रों आइजो फुटबल गेलेगिरि रैसुमै बसुमतारिया गोब्राब बेरामजों भुगिनांना दं। रांनि आंखालाव मोजां फाहामसालियाव मोजां फाहामथाय होनो हायाखै। बिनिखायनो रैसुमै बसुमतारि बिनानावखौ मोजां फाहामसालियाव फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि मददनि गोनांथि जादों। नोंथांमोना जुदि जा हायो गरफा गरनै मदद होनो हायोब्ला नैबे होखानाय बिनानावनि एकाउन्ट नाम्बार 364358155957 आव रांनि अनसुंथाइ हरनानै बिनानावखौ मदद आरो हेफाजाब खालामदो। दानिया फैदो 13आव जोबथारनाय खौरां। देग्लाय अदालगुरि एबसुआ मुंख्लं फोरदाना दैमारि गोसोखां बान्थाखौ एथलेटिक गेलेगिरि कुन्जलता बर' बिथांनो होसिगोन। खौराङाव मिथिनो मोननाय बायदिब्ला बे बान्थाया 12थि बान्था होनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। नोंथांमोना जुदि भिडिअ'खौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनो दाबाव। एसेनोसै, गोजोन्थों।